Tini Olindo para kaisa bongro poribar BJP no yakare Tripura mothago song join thekena ar khaipai mani karon noha song dirgo din chini je ilama komse kom 30-40 বছর ততে কাহা जों एकदम तारनाय बंचित लामानि बागै हिमानि खांनि एकदम चिनिपारानि बागै एकदम बंचित बिनि बागै जों तिनि सार एमएलए सन्जय मानिक त्रिपुरा और तिनि इएम मैडम दुली रियां जोंनि बंनि मानजामुबाय जों तिनि 15 परिबार बीजेपी नो याकारै त्रिपुरा मथागो जों जइन थाइपाया तिनि borok norok kisu khonagi khonaka borok ichai ke thai borok ekothai saka puila saka जों तिप्रसाना हामजों थै तारमाने तिप्रसानि बागै तिप्रमत सामुं खायो आबुनि उद्देश्य जतनि बुखाव जतनि जागा अब सि थांका अब क्लियर कुबुइनि जागा तनाय दफाना हामजानाय साबो तिप्रमत आबुनि बागैनो दफाना हामजाय बर फायो बरनि बाय आं हामबाय जानो दिनै बस आगनि भाइगा आबो बनस बरको गया किंतु बरक नायखा जे तिप्रा मथानो रागरिमि आंके तिप्रा सारो रागलिया सुजाको आउनि बागै से बरक तिनि तिप्रा सारा हमजाय सामिनि कारणे बरना ब्लाइके हमबाय जानगो जतनि बागै आबो तिनिनो बो मेसेज संथ बरनि 15 परिबाने 38 बुटार जोंनि होया बरनो बरक सुननि हरि जयन भयो आबो से सबसे बरको सोंनायदि बरनो जे अनरबल इयाम बटंगो फरियां मानो बरक सुनो रिहरि देखाय नन सुनो बरक सुनो रिहरि जयन दुफादि जयन ना फजि जना सहयोगी तांना हिनेनो अम हाइकासा लामा चिनि बुबाग्रानि नेतृत्वे दफानि सामुन राग्रना हिंखे बुबाग्रानि जे याकन बुबाग्रानि पार्टी बुबाग्रानि थानसा नि इमां एवं त्रिपुरा मथानि जे इमां आबनो जों राग्रना नांनाय आबन बागै बर राग्रनानि बागै फयो आबनो सानमुं तो दिको दिनि जारा बंचित तनाय बरक आरो जागा खोना जाय एकथाय नेतारा बरनि खुनजुरा बरनि कबनो खुनजुरा हाबजागलिया हासे हाबलिया माने ओ ता हना आबनो कैसा तंगले गांफारिले माजी हाला हायनि बर साउसनो आबो चिनि कोगिया बर साउ हेंका बा बर खाजाक सुकाफो हायनि बर चिनि आरो फाइल नमचु सुजाखे आबो चिनि तिरनि